मा थाइजौ नामा बा एसेबां बोलो होदो बोलो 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 थाइजौ थाइजौ है खर' सिरिगोन ना हादो बेसे मोनदो खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लानाय जाबाय ओमफ्रायहाय बे साननैसो माने सानब्रै सानबासो एबसेन्ट दङमोन भिडिअ होनो हायाखैमोन ब्लग भिडिअ ओमफ्रायहाय आरो दिनैहाय एसे बानायलायबाय आरो मानो होनना बुङोबा आं बे साननैसो एसे बिजिमोन ओमफ्रायहाय बिनि थाखायनो भिडिअ होनो हायाखैमोन आरो जोङो मोनसे खामानियाव बिजिमोन आरोना बे जोंहानि आवास प्रधान मन्त्रि आवास एसे माबा खालामदोंमोन आरोना फ्लरखौ धालाय खालामदोंमोन बेनि थाखायनो बिराद बिजिमोन आरोना सानफा खामानि मावनानै एकदम देहा सोलेरनै गोसोम जाजोब्बाय सिलिं सालां रानथें रुनथें ओरैबादि नुनाय जाजोब्बायना बोरै नुखो बोरै थाखो एकदम आंथ' देहाखौ दुरबल मोनजोबलायबाय आरोना माने जोंहानि प्रधान मन्त्रि आवासावहाय एसे धालाय लुदोंमोन आरोना धालाय लुदोंमोन आरो बेवहायनो बिजिमोन जोङो बेनि थाखायनो मोजां ब्लग भिडिअबो लाबोनो हायाखै सर्ट्स भिडिअबो लाबोनो हायाखै आरो दिनैनिफ्रायसो जोङो सर्ट्स भिडिअ लोगोसे ब्लग भिडिअ बायदि बायदि भिडिअफोरखौ लाबोबाय थासिगोन ना रानि ओमफ्राय रानियाहाय एसे थाइजौ जानो होननायखाय हानना जा होननानै बुंदों आरो आंना थेवबो हानना होआ आरो आङो ओमफ्राय मानो होनना बुङोबा सानफा खामानि मावनानै देहा सोलेर माने बोरै बोरै जाजोब्बाय ओरैबादि गिलिर गिलिर खामानि मावबायना बाल्थिं दिखांनाय माबा माबि अन्थाइ दैखांनाय एकदम ओरैबायदि सानफा खामानि मावनानै माने बे साननैसो देहा सोलेर सेस दुरबल जाजोबदों आरो ओंखायनो ब्लग भिडिअबो लाबोआखै जेबो लाबोआखै ओमफ्राय रानि जोंहानि आवाजखौ दिन्थिनायो हा मा बुंदों आवाजखौ थ' एसे आं दिन्थिना होनोसै ना ओमफ्राय औ बेथिं बेवहायनो ओइसे नै बेफोरबायदि धालाय खालामदोंमोन आरोना एसे नै बेफोरबायदि धालाय खालामदोंमोन आरो गिलिर कमप्लिट जाबाय ओमफ्राय दिनै एसे रेस्ट मोनबाय आरोना ओंखायनो थाइजौ जानोसै एसे गोजौ रानि मोनहादो आरो बिराद थाइजौ थाइदों देग्लाय जोंहानि ना थांनाय बोसोराव थाइजौआनो गैयामोन देग्लाय ना ओरैबायदि थाइजौ थाइदों जाग'लायनो हायाखै आरोना जाग'लायनो हायाखै ओरै उखुमसा मानि सिरिलायदों गोमोनखौ हानब्रा गोमोनखौ आरो बेथिंना बे जालाय जाखाय आरोना जोंहानिया जालाय जाखाय नै बेवहायनो मिथिखायो लोगोफोर नै मा दङ बेवहाय बे जाबाय अफ्रि दै गाइखेर गोखै बायदि नुदों आरोना बेयो दानि बे जोंहानि आइया सेरेब बानायदोंमोन आरोना जुमाय आरो नै बेफोरथिं दङ बे जुमाय बानायनायनि माबाफोरा मा होनोमोन कबजाफ्रा नै बेलाय बेनो मेन नङा होमबा बेनो मेन ना बिदिनो ओंखारबोयो आरोना सेरेबनि नलि आरोना बिदिनो ओंखारबोयो आरोना सेरेबाहाय बेफोराव दङ गिलान दाउ बाहा नै बेखौ मा बुङो खारुगन मा बुङो बेखौ रानि खारुगन ए बेजोंनो बुबानो मा जायोनो मिथिबाय ना रानि मानसिखौ बुबा बेंग्रा बेंग्रि जायोनो माथो रोङा जायोनो माथो ना नंगौबो दांलै ना बिदि बुंनाय खोनायो दे आगसिथिं बुबा बेखौ लानानैनो आगसिथिं मानसि बुबा ओरै बुबा बेंग्रा बेंग्रि जायोनो नंगौना नङाथाय आगोलनि दिननि मानसिफोरनि खोथाफोरखौ हमनोबो हाला नङा गय बागान बोरै नुदों गय बागानखौ वाव गय फाननानै देग्लाय एसे फैसा मोनबायलै बेबायदिनो आवाजखौबो एसे बानायनाय बायदि जाबाय आरोना थाइजौ जामारनो गोसो आरोना र' बिदिबा आं हानना होगोन हमनाय एसे नङा सिंथिंसो जादों केमेराया सिंथिंद्राय जादों ओरै खालाम नङा
ओरै नङा ओरै फिदिं मा रोङालै नोंनि मोखांखौ ओरै खालामना हो खालामना हो होमबासो नुगोन ना मानसिफ्रा ओरै खालामना हो बिदि एसा दे सेलफि नामा गोलोमखावजोब्बायलै लोगोफोर हानदो दुगैनाय बायदि जायो आङो आरो बे सानसे खामानि मावनानै ओरैबायदि जादों रानियाबो माने रेस्ट मोना आरोना जोंहा रानिया बिराद गिलिर माबा माबि बाल्टिं अन्थाइ दैखांदो आरो बे सानसे बिराद खस्थ' मोनबाय दे दुर्गा फुजायाव लांगा गोदान गांसे बायना हैनोसै आं आयबा गांथाम बायना होगोन सिन्था खालामना हानदो र' थाइजौआलाय दङमोनलै दंनाया आंसो हागोन ना हाया नै थाइनैसो मोनहांबाय आरो बैथिं बानलु आरो बैथिंबो गासिबो गोदै आरोना थाइजौआ गोथाव मोदोमदो बेबो बिराद गोथाव गोथाव बिराद गोथाव बेबो सेना बिराद मोजां मोदोमनाय मोनदों सेनखौ आरो दङ हानदो ओइ फिसा फिसायाबो बिराद गोदै आरोना लोगोफोर ओइ फिसा फिसाया बै फिसा फिसाया मोनबाय बेलाय बे थाइसे मोनबावबाय बिराद गोजौ आरोना बामखांना हरनो नागिरदोंमोन आरोना रानिखै ओमफ्राय ओरैबायदि गिलिर जाबायना आंजों समान जाबाय सेम 73 केजि आंनाबो 73 बिनाबो 73 जाहैबाय आंनिख्रुइ बहुत खममोन फार्स्ट लाबो गोदानाव ना 50 दङमोन आरोना 50 दङमोन लोगोफोर फार्स्ट लाबो गोदानावहा रानियाहै जा रानिया 50 दङमोन ओमफ्राय दायो ना 73 जाबाय आरोना आंजोंनो समान जाबाय आंनाबो 73 आरो बिनाबो 73 बामखांनो सानब्लाबो बामखांनो हाला दैखांनो सानब्लाबो दैखांनो हाला आरोना ओरैबादि गिलिर जाबाय जोंहानाव फैनानै एकदम ताग्रा जाबाय आरोना न'आव मा ओंखाम जायामोन नामालै नोङो न'आव माइरं गैयामोन बिजा ओंखायनो रानथेंथेंमोन आरोना दायो जोंहानाव फैनानै ओरैबादि सोलायबायना मैदेरजों समान जाबाय आरोना आरो बेयो दासो हाननाय बिराद गोमोन सिरिना दं आरोना जोंहानि मालायनि बारसिंथिं मालायनि बारियाव ओइ बे दाखालिनिसो बे थाइसेया बे थाइनैयासो दानि हाननाय जों रानिखौ बामखांनो हायासै आरोना ओइ थाम्फैया र' आयो सोबानाय बायदि मोनबाय रानियाहै सोबा जाबाय ओरैबायदि थाम्फै मासे बाना दंमोन खावलायाव होबाय नङा लागायनानै फैखाबाय लकेलसो बानायना लादों आरोना 20 केजि नङा सरि बेसेबांमोन फारसेथिं 15 बिराद गिलिर आरोना बानायना लादों आरो लोगोफोराबो नोंथांमोनाबो बेबायदि बानायना ला आरोना जाय जिमाव थांनो हाया बिसोरोहाय न'आवनो बानायना लाखा जिमाव थांनो हानायफ्राथ' थांगोननो जोंना आरो हायाना फैसा गैया थाखा गैया ओंखायनो न'आवनो बानायनानै एसे देहाखौबो फिटिं खालामनांगोन आरोना मोनाहांबाय ओंखायनो एसेयावनो भिडिअखौ फोजोबनो लाबाय आङो आरो थाइजौखौथ' मोनबाय नै थाइनैसो रानिजों आंजों हानबाय औ थाइजौ जानाया औ दिनैजों सानथाम जागोन ओमफ्रायहाय जोंखौबो एसे सापर्ट खालाम लोगोफोर जोंबो एसे सापर्ट मोननो लुबैयो जोंबो ना रानि ओमफ्रायहाय दिनैनि थाखाय नैबे ब्लग भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन औ